मजा। होली कब है? अब आएगा मजा खेल का। भागो भैया भागो। लोगोफोर बेनो जाहैबाय शले फिल्मनि शुटिं लानाय नै अन्थाइया बेनो शुटिं लानाया गुन्दाफोर थानाया लोगोफोर जोङो दा शुटिं लानाय जायगायाव सफैबाय मोगथाङावनो नुबाय दा माबायदि जायगाया जा समायना रमायना बे गब्बर थाग्रा अब आएगा मजा गब्बर गुन्दा थाग्रा नुबाय जायगायाव लोगोफोर ओमफ्राय जों बै गोजौआव थांबावनो नागिरदों थांनोबो जानो हागौ थाङाबो जानो हागौ मानो होनबा बैहाय मानसि थैदोंनो बै गोजौनिफ्राय गोलैबाथ' थैखागोन लोगोफोर थ' थांसै गोजौआव ओमफ्राय बे अन्थाइ गाखोग्राया अबे दं हड्डी दे मुझे ठाकुर को हवाले कर दे ठाकुर दा जों आरो बे स्ट्रिटजों थांनो नागिरबावबाय ओमफ्राय बेजों मा मोनहैयो मिथिया नायनोसै जायखिजाया मा सिरि मोनो ओइ थांखोबाय ओमफ्राय दैनि जारा खना खनलिनो बिथिं दङ बिथिं दंबावोथ' लोगोफोर अन्थाइया बैनि खावसेया दा Sholay film ni action. आरो थांनो नागिरबावबाय सिरि दंबावो नै बाहाय आरोबाव टप लेभेलाव थांनो नागिरबावबाय जों आरोबाव गोजौसिनाव मेंगुलायबायसो मोख्रा थांबाय मोख्राया बोरै गाखोखोलै जाम खालामनो नागिरबाय माबायदि आयौ आरो गोजौ वाव बिनिफ्राय जा साइज नुबावो लोगोफोर जों दा आरो थांनो नागिरबावबाय बिथिंजाय बाय गुन्दाफोर थाग्रामोन आरो फाइनाल जों गोजौ सफैबाय लोगोफोर वाव व्हाट ए बिउटिफुल डे दिनै जोंना फाइनाल जों गोजौआव मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय बै दंबावो जा गोजौ ओमफ्राय बाय जों थांबावगोन दा बाहाय जों लास्ट आरो थांबावगोन लोगोफोर बिनि उनाव बाहाय नायफैग्रोदों जों माबायदि जायगाया
नै श'ले फिल्मनि अन्थाबो सम गाखोनो थाखाय मा सिस्टेम सिरि बानायजोबदों नै आंबो थांजालायो नोंथांमोना नुनो मोनदों श'ले फिल्मावहाय अन्थाइ सायावहाय बोलो होलायनानै गाखोनाय नै बेनो सिना लोगोफोर नायदो बोलो होनानै गाखोआ नङाबा जावनाय दंखायो नै दा जोङो टप 1 आव थांसिगोन लोगोफोर बेनो सिरि मोनबाय जों एबाराव बेनो लास्ट लोगोफोर बेनो जोबथा गोजौआव थांसिगोन जों एबाराव लोगोफोर नायनोसै माबायदि गोजौआव लोगोफोर आयौ गाखोनांगौआ थैखाबाय गाखोनांगौआ जाने के लिए कितना मेहनत होगा पता है बे ससेम बे सिरि जाबाय गोजौआव नखलि जाहैबाय नों जादे बेबाय नखलि जाहैबाय गाखोनांगौआ बेनिफ्राय जा खस्थ' लोगोफोर गोलैबाथाय गैला ओइ गाखोलै थ' मेहनत खालामनांगौ तो जा रहे हैं दोस्तों हम भी जाएंगे भाई इतना मेहनत चाहिए अरे महबूबा चलो अबे रुक थोड़ा गाखोजेनबाय लोगोफोर एबाराव मजा आने वाला है नै जों दा गाखोनो नागिरबाय लोगोफोर जा गोजौ बे लानोसै नामा दाय थाब माखौ गिखोथाय गाखोलां हाया गाखोगोनलै आहा थाङोलै ओइ आहा थाङो सनिया सारेन्डार जानानै थांफिनना हनै गिनानै ओमफ्राय जों दा गाखोगासिनो आयै एफा खस्थ'आनो नङा एफा इजि गोलै फैदो जेबो नङा गाखोनो हायो आंथ' जेबो गियाखै माखौ गिलाबायखो फाग्रालाय गाखोनो हाला दाखोसै बिसोर थाबखौनो थुवा आंथ' गाखोसिगौ जा थाबनो ऐसा ना हमारे एरिया में नै जों पार खालामना फैबाय लोगोफोर अबे सोनिया तो आ ही नहीं रहा था यार डर लग रहा था सोनिया हार गया फाइनली जों मोनफैबाय लोगोफोर खस्थ' मसैनो सफैबाय हान्थि बेंलायाथ' आथिङानो मावजोब्बाय नो गिनाया आंथ' जेबो गियाखै बिदि गोजौखौ आं जेबो गिया लोगोफोर अब नजारा देखो कितना सुंदर होगा दोस्तों हवा है दोस्तों देखो हवा ही हवा बहुत ठंड लग रहा है कि बहुत ठंडा है इधर बेनो जोबथा लोगोफोर ओमफ्राय जों थांफिनसिगोन दा जों टप 1 लेभेलखौ दा नायखांनानै जों थांफिनसिगोन सनिया गाहायाव दं वेट खालामगासिनो बे हारसिं जाबाय बे गिनानै फैयाखै ओमफ्राय जा अखाबो हानो नागिरबाय नै अखा दोमैजोब्बाय ओंखायनो जों थाब थांनो नागिरबाय हेल' लोगोफोर जों दा टप लेभेलाव सफैबाय नोंथांमोननो जों दा दिन्थिनो नागिरदों 75 बोसोरनि बेसेबांबा गोबावनि अन्थाइ बिनिबो सिगां जानो हागौ होनगोन बेयाव श'ले फिल्म शुटिं जादों जों दा सबसे गोजौसिनाव फैदों अन्थाइ खाम्फाखौ नोंथांमोना नायलांदो गोदोनि बोराय बुरैफ्रा नुवाखै जानो हागौ जों दिनै रियेलिटि नुफैबाय जाहैबाय रामनगर गासिबो अन्थाइ जोब
नैबे मन्दिर दहाय जों फैनाय जों सबसे गोजौआव दं नै जों फैना बै नुराखै होनबा गाहाय टाउन रड बियो बे रडनिफ्राय बेसेबांबा गोजानाव फैबाय जों लोगोफोर बिराद मानसि फैयो बेहाय नायनो होनना नायलांदो बिराद मानसि फैयो गासिबो अन्थाइ दंजोबो लोगोफोर बैबो अन्थाइ नाथाय अन्थाइखौ नैबे शले फिल्माव नैबेखौल' सायख'दों शले फिल्माव नैबे अन्थाइखौल' सायख'दों बेखायनो बेहायनो लास्ट बिसोरो बुलायनाय मानाय शुटिंआ बाहायनो दंजोबो जों गाखोनायावबो दङ नाथाय बै माखासे अन्थाइफोरखौ लायाखै खिन्थु नैबेनो बिराद साबसिन अन्थाइखाय बिसोरो बाहायनो लादों बिराद मोजां नै लकेसना मोजांथार मोजां नायनानै ला लोगोफोर जिराय जागुलायबाय लोगोफोर नै धीरे धीरे चलो ना वाओ ये कैसा पहाड़ है यार दोस्तों हम लोग बहुत खतरा जगह में आ रहे हैं हां जी हां आ रहे हैं देखो जाओ बसंती को देखने जाओ भूत बन के है बसंती फट' ला बाहाय बांद्राय खस्थ' नाङा लोगोफोर बाहाय सिदा ओमफ्राय बैहाय बांसिनानो दहला डाउन बै बांसिनानो डाउन ओमफ्राय बाहाय तुम हार गया हम लोग जीत गए बाबा त्या बाबा फटक सनिया थाङाखै ओमफ्राय जों साथामजों थांना फैबाय बुखार हो गया इसको बसंती को बुखार हो गया पहले से ही बुखार था बसंती दवा क्यों नहीं लेते बसंतीया नै लोमजादोंमोन ओंखाय थांनो हायाखै मेबुबा काल समय रवि भक्षी लियो तब तीनहु लोक भयो अंधियारो। अंदर देखो कितना डरावना जगह है दोस्तों, भूत का जगह लगता है, छुड़ैल का जगह है। बिलाइबो गैया माबो गैया नै मा बिफांथाय लोगोफोर आंथ' सिनायला देन्थाल' नै वाव जा साइज सिगुनसो माथो रायलायनायाबो गोमजोबो वा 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 माबा पिकचार दं नै लोगोफोर बाहाय नै अन्थाया दहायना मैदेरारि दंमोन आरो बाहाय लाबाय फुजियोसो नै बेखौ लोगोफोर दानिया जों थांनो नागिरबाय मोनाबायबो 4:00 जाबायदां ओमफ्राय जों दा थांफिननो नागिरबाय। नोंथांमोना नायनानै माबायदि मोनदों लोगोफोर कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो हागोन। शुटिंखौ माबायदि मोनदों दिन्थिजोब्बाय जोङो गासिखौबो। शले फिल्मा बाहायनो शुटिं जादोंमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। ओमफ्राय जों जा गोजान नोंथांमोना दिन्थिनो थाखाय बाहाय फैदों जाबाय लोगोफोर। बे शले फिल्म शुटिं खालामनायाव लोगोफोरजों फार्स्ट टाइम बर'नि मादाव जोंनो फार्स्ट टाइम फैग्रोनाय जाबाय शले शुटिं खालामनाय जायगायाव। अमिताभ बच्चन, धर्मेन्द्र, हेमा मालि, बासन्ती होनलायनाय नङा होमबा? गोदो नायाखै होमबा जों शले फिल्मखौ नोंथांमोना नायदो। जोङो गासिबो खेबजोबखाबाय। थ' एसेनोसै भिडिअआ लोगोफोर। बाय लोगोफोर।